दिनै 31 मार्च जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे गोथार जोनोम सान बेजोंनो लोब्बा लानानै दिनै आसाम नाङैनो जिहेतु बेखौ आसाम गभर्नमेन्टआ फरायसा सान हिसाबै फोसावनायजों लोगोसे दिनै आसाम नाङैनो मोनफ्रोमबो फसंथानफ्राव जिहेतु दिनै फरायसा सान हिसाबै फालिगासिनो दङ। बेबायदिनो लोब्बा लानानै बालेफारा फरायसा आफादाबो नैबे अजुलि रङागरा गुदि फरायसालियाव फरायसा फरायसुलि आरो ओनसोलनि रायजो राजा खाथि खालानि दख'रानि सिङाव थानाय रायजो राजा इन्टेलेक्सुयेल लेभेलफोरखौ लानानै मोनसे सावरायमा हाबाफारिया बेवहाय जादों आरो फुंनि समाव बिथां जे गेदेरमा रुंसारि उपेन्द्रनाथ ब्रह्म जायखौ जोङो बड'फा बिमुं हिसाबै जों मिथिगौ बिथांखौ नि मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे बिथांखौ गोसोखांनायजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव बिथाङा बर' माहारिनि थाखाय बर' हारिखौ गेरेमसा हारि थांना लाखिनांगौनि थाखाय मा मा मावलांनाय बेफोर बाथ्राफोरखौ सावरायनायजों लोगोसे दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ नैबे बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै थांना लाखिनांगौनि थाखाय बर' जाथिया जुदि गेरेमसा हारि जुदि जानांगोनब्ला बिथाङा जे दुलाराय बर' फरायसा आफादाव जे आफादगिरिनि जि बिबान लानानै बर' माहारिनि गेजेराव जिखिनि बिहोमा होलांनाय बै बिहोमानि बाथ्राफोरखौ फरायसाफोरनि सिगाङाव बुंथिनायजों लोगोसे सावरायनायजों लोगोसे ओनसोलाव थानाय इन्टेलेक्सुयेल रायजो राजा बिथांमोनजों सावरायनायजों लोगोसे गासै बाथ्राफोरखौ बेहाय दिनै सावरायनाय जादों आरो खुब गाजा गोमजायैनो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जिहेतु बेयो दिनै बालेफारा फरायसा आफादा खुंलांबाय दा जाथिया दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आइडिय'लजि जि प्रिन्सिपाल जाहाथे बेखौ लानानै अराय बेखौ सिगाङाव दोननानै जाहाथे खामानि मावलाङो दिनैनि नैबे जि गोदान मुगायाव दिनैनि फरायसाफोरा गाबोन बर' हारिनि जिथु इयुन जिथु जानांगोनब्ला बिथांमोननि जि गुन गोनां सोलोंथाइ बिथांमोना सासे स्किल थानाय सासे मोजां माहारिबाद सेन्टिमेन्ट थानायजों लोगोसे बिथांमोननि जि मोनसे स्किल आरो बिथांमोना जिउ खुंनायाव जि फैबाय थानाय समाव माबायदि जानांगोन गासै बाथ्राफोरखौ बेहाय जोङो सावरायदों। बर' गामिया जौगानांगोनब्ला बर' गामिफोरखौ जौगानायनि थाखाय माने गामि दैदेनगिरि बिथांमोना मा मा हाबाफारि लानांगोन आरो बेनि गेजेरजों बर' जाथिनि सेन्टिमेन्ट गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम जि माने फरायसालिफोरखौ जों फोथांना लाखिनायनि जि बिबानफोरा जोंनि गार्जेननि सायाव बिबान ओनसोलनि रायजो राजाफोरनि सायाव बिबान दिनै इन्टेलेक्सुयेल लेभेलफोरनि सायाव जि बिबान आरो दिनैनि जोंनि ओनसोलनि जि फोरोंगिरि सार बिथांमोननि जि बिबान गासै बाथ्राफोरखौ बेहाय माने बर' जातिखौ गेरेमसा हारि हिसाबै फोथांना लाखिनांगौनि थाखाय बे बाथ्राफोरखौ बालेफारा ओनसोलनि दख'रा दिलाव फरायसा आफादा खुब गाजा गोमजायैनो बेहाय नैबे अजुलि रङागरा गुदि फरायसालिनि गेजेरजों फालिनायनि थाखाय आं बिथांमोनखौ जिल्लानि सासे बोसोनगिरि जानानै गोसो गोरबोजों साबायखर बावदों आरो बेवहाय आं खुद गावबो बाहागो लानो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि सिगाङाव गोबां बाथ्राफोरखौ माहारिबादनि जि सेन्टिमेन्ट दा जों बेखौ सावरायदों बुहुमाव जोङो अरायसम थांनानै थानांगोन दा बेनिखायनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि बुंलांनाय जि बाथ्रा लिभ एन्ड लिभ थां आरो थांनानै थानो हो बै माने जि बिहोमा जि बुंलांनाय जि राव बेखौ लानानै अरायसम बर' जातिया थांना थानांगोन आरो गुबुन जि जोङो जिथु आसामाव थायो हिसाबै गुबुन गुबुन हारि माहारिफोर थायो हिसाबै दा बेनिखायनो बिथांनि जि मोनसे होलांनाय जि बान बा बिहोमा दा बे बिहोमानि गेजेरजों दिनै जोङो बे गासै बाथ्राफोरखौ गेबें भाबै जों सावरायनाय जादों।